खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सोनाब बंगनि राजथावनि कलकातायाव थांनाय सनिबारखालि हरनि 8 रिंगासोआव आखाइजों बानायनाय बमा बोखांनो हादों। बे बमाफोरखौ बीजेपी मावख'नि साखाथियाव मोनसे बस्तायाव सोनानै दोननाय खमैबो मोन 50सो बमाफोरखौ बोखांनो हादों। बीजेपी मावख'नि साखाथियाव सोर बे बमाखौ दोनलांदोंमोन आरो बिनि जाहोना मा बेखौ मिन्थिनो पुलिसआ दासान्दि संदानगासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। भरतपुराव सासे कंग्रेसनि मावथिआ कार्फ्यू सोलिबाय थानायनि गेजेरावनो आयेन बेरेखायै गारि सिङाव बेसेन गोसा जौ लांबाय थानायावनो पुलिसजों हमजानो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला कार्फ्यू समाव पुलिसआ नायबिजिरबाय थानाय समावनो जेब्ला बे मावथिखौ सोंथि खालामो अब्ला सासे कंग्रेस एमएलएनि सेक्रेटारि होननानै गावखौनो सिनायथि होदोंमोन आरो पुलिसनि सायाव दादागिरि खालामदोंमोन। पुलिसनि सायाव दादागिरि खालामनायनि थाखाय पुलिसआ बे कंग्रेसनि मावथिखौ हमो आरो गारिखौ नायबिजिरनायाव आयेन बेरेखायै जौ लाबोनायखौ मिन्थिना मोनो। उनाव पुलिसआ गारियाव सिग्रोमनायनि उनाव खमैबो 12 कार्टन आयेन बेरेखा जौ बोखांनो हायो। पुलिसआ दा बे हमजानाय कंग्रेसनि मावथिखौ सोंथि खालामगासिनो आरो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। गुबुन फारसे आरोबाव बे एखे सानावनो गसाइगावनि श्रीरामपुराव पुलिसनि गोख्रोङै नायबिजिरनायाव गोबां बिबांनि गुबुन हादोरनि जौ बोखांबावनो हादों। पुलिसआ बोखांनो हानाय जौनि बेसेनखौ 25 लाख रांनि जागोन होननानै मिन्थिहोदों। लोगोसे बे गुबुन हादरनि जौखौ रङियानिफ्राय लाबोना गहपुर उत्तर प्रदेशआव लांगासिनोमोन होनना खौरां मोननाय जादों। ट्राकआव खमैबो 185 कार्टन जौ दंमोन होनना खौरां मोननाय जादों। हमजानाय गारि सालायगिरिखौ दिल्लीनि स्वरुप नगरनि जगराज सिंह 42 बोसोर बैसोनि होननानै पुलिसआ फोरमायथिदों। गुबुन खौराङाव फैबावदो सोरखारि नङै फसंथान सुदर्शन एन्टारटेनमेन्ट एनजिअनि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय मिस्टार मिस एन्ड किड्स बडलेण्ड 2021 अनलाइन मडेल फेशन श' दिन्थिफुंनाय बादायलायनाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो दं होनना मिन्थिनो मोन्दों। दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों सुदर्शन एनजिअनि दैदेनगिरि बिथांमोना बे बाथ्राखौ फोरमायथिना होदों। लोगोसे अनलाइननि गेजेरजों फेशन दिन्थिफुंनाय हाबाफारिया सोलिफु दाननि 15 जुन खालारसिम सोलिगोन होननानैबो फोरमायदों। लोगोसेनो बिथांमोना मिथिहोबावनाय बायदिब्ला अफलाइनावबो बादायलायनाय हाबाफारिखौ गसाइगाव, सेरफांगुरि, क'क्राझार, बङाइगाव, बरमा, रङिया, टंला, नलबारि, बरपेटा, अदालगुरि आरो धुबुरीआवबो खुंफुंनाय जागोन होनना मिन्थिहोदों। आरो जोबथा फाइनाल बादायलायनायखौ क'क्राझार सहरनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव खुंफुंनाय जागोन होननानैबो मिन्थिहोदों। आरो जोबथा साननि फाइनाल बादायलायनायाव जायफोरा देरहासार जागोन बिथांमोननो नोगोद 30,000 रांजों लोगोसे ट्रफी गथायगोन होनना मिन्थिहोनायजों लोगोसे साफ्रोम जाखांफु लाइमोनफोरखौ मडेल दिन्थिफुंनाय बादायलायनायाव बाहागो लानो बिथांमोना हांख्रायदों। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।